मैया दाख्लैफोरनिफ्रायनो नैबे भिडिअखौ गोबाङा नुगासिनो दं आंबो दिनैसो मोजां इम्पर्टेन्ट होननानै नायदों मा जामारदों बिनि सायावहाय बिनि बिमाया मोनसे बुंफोरथाय होदों आरो गोबाङानो मिथियाखै बे जायगाया बबेयाव जादों जे दायो मिथिनो मोनजोबनाय बायदिब्ला उन्दैनिफ्रायनो खांबोबाय खाङै खाङै दाना जेब्ला एसे देरो अब्लासो जाय हरखानाय गथ'खौनो दा बिफा ओंखारबाय बा बिमा ओंखारबाय ओमफ्राय लानानै थांबाय दा जाय गथ'आ जोंनि बर' राव रोंखानाय आरो जायखौ बिमा बिफा महरै मिथिखाबाय उन्दैनिफ्रायनो खांजानायबाबो दा बे समावहाय गुबुना लांनानै गुबुन राव रायहैनांगौबा गुबुनजों एडजास्ट जाहैफिननांगौब्ला गोब्राब जायोना आरो नुनायाव जोंबो दुखु मोनो गोबाङा दुखु मोनदों रागाबो जोंदों दा बिदि जाय देरखानाय गथ'खौ लांनाय आरो बे बबे जायगायाव जामारदोंमोन एक्चुवेलि भिडिअआ माबायदि आरो बिमाया मा बुंफिनदोंमोन गोबाङा नुबाय आरो गोबाङा नुवाखै आंबो नुनानै नैबे भिडिअखौ बिराद दुखु मोनदों फैनाङा मा बाबानो फै आंजों फै हो मामिनिया बेखौ लाथ'नो दोननाङा नोंखौ लांसै fwrmai ang bambe ang bambe ang bamsise gara homta hangsia sona nunggu langsina Sona, nunggu langsing ada thằng đó sona đã, thằng đó nó gặp nó ngài đây, gặp mình bây giờ, ada gari mata bi khai tar, olo bolo dukhi jabe gari tu, tar gari uthile mata bi khai aro kandil nawarbo, mata bi khai tar, boni korbo. Para de graça.
아버지 소자 थ' नैबे भिडिअनि सायावनो गोबां नुखाबायमोन बिमाया दिनैहाय मोनसे क्लेरिफिकेसन लाबोफिनदों भिडिअ बेखौ नायलांनो हागोन गथ'खौ आं खांनो लाबोदों नंगौ बिमाया गावनो जासिनायखाय आं लाबोदोंमोन आरो उन्दैयाव माने बिफाबो गैया रावबो गैया आंहा दुखुथिया होननानै बियो जासिनानै होलांदों आंनो ओमफ्राय गावहा आंनो होलांनानै गुबुनजों हाबा जाहैबाय आरो बियो रावबो गैया बिफाबो गैया माबो गैया आरो होननानै आंनो होलांदों ओमफ्राय मिथिया हसिया नोंसोर वाट्सएप स्टेटास फेसबुक पेज बिदि भाइरेल खालामनाङा मिथिया हसिया आलबि बसुमतारी गुदि मोनथिया बिजौ मोनथिया नोङो बांद्राय फेसबुक पेजाव भाइरेल खालामनायखौ बन्द' खालाम आरो मोजाङै इउटुब चेनेलाव थांनानै सार्च खालामनानै मोजाङै नाय होमबानो नुगोन आरो डिसक्रिपसनावबो लिरनानै होखादों गावनि फिसाखौ सोरबा बिमाया जोनोम होनानै मालायनो खांनो हरो नामा आंहाबो फिसा सानै दंखायो हिनजावसा सासे हौवासा सासे दंखायो आंना फिसालाया दा फरायगासिनो इन्जिनियार आरो फिसाजोआ डिग्रि फार्स्ट सेमिस्टार फरायगासिनो दङ आं मालायनि फिसाखौ आं अननानैसो लाबोदोंमोन रावबो गैया होननायखाय उन्दैयावनो लाबोदोंमोन माथोल'सो रोंहांदोंमोन आंनि दुखुखौ लानानैबाबो आं गाबनो ओंखारनायखौ लानानैबाबो नोंसिनो आं दा बे भिडिअखौ लाबोनो गोनां जाबाय आरो माने बुहुद गावनि फिसाखौ फाननानै जानायखाय ना बेदर जागोन मागोन गोदानानै जा ना बेदर जा बायदिसिना रोखोमनि होनदों आरो दुखुनि समाव नोंसोरो आंखौ बिदि होनहरदो आंनि हासबेन्डआ मावो सरकारि साख्रि मावो बिनि थाखाय जों जुजिनो हायाखै नङाबा जों साख्रि गैयाबा अलरेडि जोङो केसखौ होमारगौमोन बिनि थाखाय जोङो दा साख्रि गोनांखाय जेननानै थानांबाय आरो आं बारा बुंनो सानाखै आरो आं मोनसे जायगायाव थांगासिनो दङ दा बे जायगायाव थांनायावनो सोरबाफोर मिथियोब्ला बबे जायगानिमोन अननानै कमेन्ट होलाय आंबो मिथिनो लुबैदों आरो दुखु मोनमै जाय आबै बुरैमोन गाबनाय मानाय ना दा बे देरखानाय गथ'खौ बिदि लांफिननायाथ' जायाना